बे समाव गसाइगावनिफ्राय मोनसे गिदिर रादाब। नंगौ, गसाइगावनिफ्राय लानानै फैदों मोनसे गिदिर रादाब। आरो बे समाव गसाइगाव साबखाथा पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। नंखाय सनानि मुसुखा दोननानै रां दाबिग्रा सुबुङा गोग्लैदों पुलिसनि जेयाव। गसाइगाव महकुमानि साबखाथा ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाया बे समाव सोराङाव फैदों। नंखाय सनानि मुसुखा बानायना सुबुंफोरनि न'आव दोननाय आरो फन खालामना धोन दाबिग्रा मोनसे हानजानि हेंथायै साबखाथा पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय। आरो बे हानजानि हेंथायै सिग्रोमनायाव खानो हायो सानै थगायसुला दुथां सुबुंखौ। जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबाव साबखाथा पुलिस बिफाननि बानजायनायाव 2 नं हावरियापेट ओनसोलाव गोख्रों सिग्रोमो पुलिस बिफाना। जाउनाव काद्दुस आलि मुंनि सुबुंखौ गावनि न'निफ्राय हमनो हायो होनना खौरां मोननाय जादों। फारसेथिं बे जाथायजों लोब्बा थानाय गुबुन सासे दायनिगिरिया गावनि न'नि खिरखिजों सिफायना खारखोमानो नाजादोंमोन, नाथाय पुलिसनि गोख्रों नाजानायाव हमनो हायो रकमत आलिखौ। मख'नो गोनांदि, बे गिदिर लुथिग्रा दुथांफोरा सुबुंफोरनि न'नि साखाथियाव नंखाय सनानि मुसुखाफोरखौ आन्दोआव दोननानै बिसोरखौ फननि गेजेरजों बायदि रोखोमनि बाथ्रा बुंना रां दाबिनाय जाथाया गोबाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दंमोन। जाउनाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गिखांनाय आरो संखिनाय सोमजिदों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव सैनांनाय सुबुंफोरा पुलिसनो स्रोदै खौरां हरो। जाउनाव जाथायजों लोब्बा थानाय दुथां सुबुंखौ खायो पुलिसा। नंखाय सनानि मुसुखा दोननानै रां दाबिग्रा सुबुङा गोग्लैदों पुलिसनि जेयाव। गसाइगाव महकुमानि साबखाथा ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाया बे समाव सोराङाव फैदों। नंखाय सनानि मुसुखा बानायना सुबुंफोरनि न'आव दोननाय आरो फन खालामना धोन दाबिग्रा मोनसे हानजानि हेंथायै साबखाथा पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय। आरो बे हानजानि हेंथायै सिग्रोमनायाव खानो हायो सानै थगायसुला दुथां सुबुंखौ। जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबाव साबखाथा पुलिस बिफाननि बानजायनायाव 2 नं हावरियापेट ओनसोलाव गोख्रों सिग्रोमो पुलिस बिफाना। जाउनाव काद्दुस आलि मुंनि सुबुंखौ गावनि न'निफ्राय हमनो हायो होनना खौरां मोननाय जादों। फारसेथिं बे जाथायजों लोब्बा थानाय गुबुन सासे दायनिगिरिया गावनि न'नि खिरखिजों सिफायना खारखोमानो नाजादोंमोन, नाथाय पुलिसनि गोख्रों नाजानायाव हमनो हायो रकमत आलिखौ। मख'नो गोनांदि, बे गिदिर लुथिग्रा दुथांफोरा सुबुंफोरनि न'नि साखाथियाव नंखाय सनानि मुसुखाफोरखौ आन्दोआव दोननानै बिसोरखौ फननि गेजेरजों बायदि रोखोमनि बाथ्रा बुंना रां दाबिनाय जाथाया गोबाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दंमोन। जाउनाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गिखांनाय आरो संखिनाय सोमजिदों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव सैनांनाय सुबुंफोरा पुलिसनो स्रोदै खौरां हरो। जाउनाव जाथायजों लोब्बा थानाय दुथां सुबुंखौ खायो पुलिसा। नंगौ, गसाइगाव साबखाथियाव बे समाव सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। नंखाय सनानि मुसुखा बानायना सुबुंफोरनि रां दाबिग्रा सानै दुथां सुबुंखौ खायो पुलिसा। खाजानाय सानै दुथां सुबुंफोरा काद्दुस आलि आरो रकमत आलि होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।